गोसाजों हास्रि हुस्रि ओरैबायदि माने गोदाव सोराव जालांखाबाय आरो बोथोरा ना दा फुजा जोबनायजों लोखि फुजा जोबनायजों दुर्गा फुजा जोबनायजों माने गोदाव सोराव दा नैबे जायगायाव मोसौ दोस्लायफैदों लोगोफोर ओमफ्राय बे समावनो आं नोंथांमोननि गेजेराव ससे आपडेट होनो नागिरदों बे साननैसो जोंनि BTC आव ना PMYG प्रधानमंत्री आवास योजना न'नि जे सार्भे सोलिगासिनो दङ बेखौ लानानै माने गोबांथार दावराव जागासिनो आरो थ' दाबसे जायगायाव गोबांथार माखासे सोरखौबा साफायनाय सोरखौबा साफायि दा बेफोरबायदि मोनसे थासारि जादों दा भिडिअ क्लिप माने भाइरेल जागासिनो दङ आरो पार्टिखौ लानानै मानसिफोरा गोबां पलिटिकेलि माने इसु खालामनो नागिरोसै जायखिजाया बिथिङावनो दा प्रधानमंत्री आवास योजनानि जे सार्भेनि GI टेकिं सोलिगासिनो दङ दा नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो जाय डेभेलपमेन्ट ब्लकनि GI टेकिं खालामनो थांदों बेयो मानसि नायै नायै माने न'खर नायै नायै सोरखौबा गालांदों सोरखौबा साफायदों दा बेफोरबायदि माखासे भाइरेल जागासिनो दं आरो दा नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो এই ছাৰে আমাৰ নাগৰিক ব্লগৰ জিঅ' টেকিং কৰি আছে PMI ঘৰৰ ইয়াৰে মানে লিষ্টখন আজি আমি ওলাই আনিলোঁ ছাৰটান আমি লিষ্টখন চাব বিচাৰি আছিলোঁ ছাৰে আমাৰ মানে লিষ্টখন নুদুখায় লিষ্টটো নাই বুলি কৈ দিয়ে কাৰোবাৰ তাত আছে বুলি কয় ইয়াৰ কাৰণে মই আজি কষ্ট কৰি হ'লেও লিষ্টখন ওলাই আনিলোঁ এতিয়া ছাৰে নামটো লিষ্টখনত আছে নে নাই এইটো আপোনাক ছাৰক মই চাব দি আছোঁ এনেকুৱা জিঅ' টেকিং নকৰে নহয় একফালৰ পৰাই যাব লাগে তাত এটা কৰিছে যে সেইটো কাৰণে খুব আমি দুখ পাইছোঁ আৰু আপুনি এইটো অফিচৰ মানুহ হিচাপে এইটো কৰিব নোৱাৰে এতিয়া আমি ছাৰক আমাৰ চুবুৰীত মাতিব বিচাৰিছোঁ আমি এতিয়া ছাৰক অনুৰোধ কৰিম এইগিলা আমাৰ ঘৰ নাম ঘৰ লিষ্ট যিটো বেনিফিচিয়াৰী লিষ্ট যিটো সেন্সাস এগুলাত সবৰে নাম আছে কিন্তু হেত কৈছে কি নাম নাই কিবা নাই এগুলা আমাক লিষ্টবিলাক নুদুখায় এগুলা সব মহিলা এইবিলা বিধবা এই বিধবা মাইকী বিলাকৰ লিষ্টত নাম নাই কিবা নাই জিঅ' টেকিং এনেকুৱা কিবা কৰাই নাই নামেই নাই বুলি কয় লিষ্টখনে নুদুখায় এটা ছাৰক কৰিছোঁ ছাৰে আমাৰ তাত যাব নে নাই না আমাৰ এই জকমাৰ এই সিজুগুৰিত ৰৈছেনে বহুতখিনি যদি যাই যাওঁ তাতে কিমান হেৰি বিধু বা মাইকী বিলাক ৰৈ আছে তাতে তাতে কৰিছে সেইটোতো কৰিব নালাগে আমি লিষ্টখন চাব বিচাৰিছে লিষ্টখন নাই বুলি যে কয় আপুনি লিষ্ট নোহোৱাকে আপুনি কেনেকুৱা জিঅ' টেকিং কৰিছে জিঅ' টেকিং কেনেকুৱা কৰি আছে লিষ্টে নাই গমটো পাইছে চবেই গম পাইছে তাতে কৰি আছে আৰু লিষ্টখন আমি চাব গ'লে লিষ্টখন নুদুখায় লিষ্ট নাই বুলি কৈ দিয়ে নে আপুনি ক'ৰ পৰা আহিছে নাগৰিক বৰৰ পৰা আহে নে জানো তাতে কিমান বিধু মাইকী বিলাক ৰৈছে ঘৰ পাই নাপায় এইটো বেলেগ কথা কিন্তু জিঅ' টেকিং কৰিব লাগে নে নাই এইটো কোনোবা পাৰ্টিৰ স্বাৰ্থত কৰিছে কৰে নে আমি নাজানো এইটো ক'ব আমি নাযাওঁ কিন্তু ছাৰে ব্লকৰ পৰা যিটো কাম দিছে বা ছাৰক দায়িত্ব দিছে ছাৰে এইটো হেৰি কৰিব লাগে মাৰি আছো দেখোন তাতে কৰিছে কাৰণটো কি তাতে আমাৰ গাঁৱতো ৰৈ আছে না তাতে আপুনি সোমাইছা এতিয়া গাঁৱত যাব নে নাই আমাৰ গাঁৱত সিজুগুৰিত যাওক
ओरैनो बुजिबाय बेवहाय गोबांथार माखासे दावराव जानाय नुदों थ' बे माने साननो गोनां जितु सार्भेनि जिअ टेकिं बेयाव सोरखौबा गालांदों सोरखौबा मादों दा जायफोरा ब्लगाव खामानि मावग्रा ब्लगनि डेभेलपमेन्ट अफिसारफोरजों लोगोसे आरो जाय ग्राम रोजगार सेवक माने GRS होननानै बुङो जाय GRS बिथांमोना माने गामि गामि हाबनानै माखासे BPF पार्टी बा जाय दा सरकार गोदान जोंनि BTCनि सरकार गोदाननि जे BPF वर्कार्सफोरा थाफानानै बे खामानिखौ मावगासिनो दं आरो दा गोबांथार जायगायावनो जों दावराव दावसि जानायखौ खोनादों नोंथांमोननि जायगायाव जानो हागौ बा जोंनि एरियायावबो बेफोरबायदि माने गोबां कन्ट्रभार्सि बा रायजोफोरनि गेजेराव दावरावा जागासिनो दं आरो सोरनाबा फैदों सोरनाबा फैयाखै आरो सोरखौबा बायदिसिना बुंलांदों बा सोरखौबा BPF सोरबा UPPL दा बेफोरबायदि जानायखौ जों नुनो मोनगासिनो दा एक्चुअलि बेबायदि जानाङा जायखिजाया गोरोबनानैसो बे खामानिखौ मावनांगौ बेयाव पार्टी वेसै नङा बे जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे स्किम बेखौ गोरिब दुखिया जाय न' बां गैजायै न' बां लुनानै थानो हायो बिसोरनि थाखायसो सोरखारा बे बेबस्थाखौ खालामना होनाय जायो जाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम बेखौ जोंनि काउन्सिल सोरखारनियाव बेसांखिनि न' होनो हानायनि जेबो बाजेट गैया पावार गैया बे डाइरेक्टलि सेन्ट्रेलनिफ्राय फैयो सेन्ट्रेला बेखौ हरो आरो जोंनि काउन्सिला बेखौ माने जास्ट दायित्व लानानै बेखौ माने मा होनो राननानै होयो आरो बेखौ दा मानसिफोरनि गेजेराव सोर मोनदों सोर मोनाखै बेखौ नायनानै होनांगौ राननानै होनांगौ मावनानै होनांगौ खामानिखौ जि मावनो थायो बेफोर खामानिखौ मावनानै होनांगौ बेल' आरो दायित्वआ जास्ट माने सेन्ट्रेलनि स्किम नालाय थ' बेखायनो बेखौ लानानै पलिटिकेल जुदि खालामोब्ला बे माने बिराद गिदिर गोरोन्थि आरो बे जुदि पलिटिकेलि पारफरमेन्स हिसाबै बा बेखौ PMYJ बे न'खौ लानानै गोबांथारफोरा माखासे जे मानो होनो क्रेडिट लानो नागिरो जे जोंनि सरकारा होदों बा जोंनि थाखायनो बिदि जादों दा बेफोरबायदि गोबां बुङो नाथाय बे PMAYJ न'नि थाखाय बे बुस्थुआ जानो हाया आरो बे अनलि बेनिफिसारिनि बे गोरिब गुन्द्रानि बे माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो हरखानाय बे फैखायो बेखौ जोंनि काउन्सिला माने बाजेट खालामनानै होनो हाया एक्सट्रायै जास्ट बेखौ माने रिकुवेस्ट खालामनो हायो जोंनो बेसांखिनि नांबावगौ दा लिस्ट बानायना हरनो हायो बेल'सो दा बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो